हेलो लोगोफोर गुड इभिनिं नोंथांमोन बयखौबो आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आंनि भिडिअआ दिनै जागायदों सानजौफु समनिफ्राय आरो आङो दा जोंनि फैनो गोनां प्रजेक्टनि थाखाय इन्ट्रडक्शन भिडिअ खालामबाय थादों। बिनि उनाव भिडिअआ जोबखांनायनि उनाव आङो आंनि डाइट फल' खालामनानै आङो दायो लोंदों बेलासि समावहाय खुमब्रा बिदै। टेस्टआ बिराद गाज्रि, मानो होनोबा जोबोद गाज्रि गोथाव नङा। बेनि थाखायनो आंनि मोखाङा बेबायदि जादों। उपाय गैया, नाथाय अजनखौ खमायनो थाखाय आङो लोंथारनांगौ जागोन। नाथाय आबिरा बेखौनो बिराद गोथाव बुस्थु लोंदों साननानै बिमाखौ लोंनो बिदों, नाथाय एसे लोंहोबाय दा बियो गोथाव मोनासै टेस्टखौ, बेखायनो बियो खारबाय गावनि गाइखेर बथलखौ लानानै। दा बेलासि जाबाय, आङो बयनिबो थाखाय आङो मोनानि जानायखौ संखाबायानो। आंहाथ' मोनजाखाया जाहैबाय हरावहाय, माने डाइटखौ फल' खालामगासिनो दङ। बेखायनो आं नैबे नाखौ आङो बाथोन देगोन। दाउदैखौ सोरबा रुनाय जायो, सोरबा एवनाय जायो, बेखायनो रुबाय माखासे एवबाय। आरो दालि आं संबाय, संनानै माखासे साननि थारुन ओंख्रिबो दंखायोमोन, आं बेखौ फुदुंनानै दोनबाय। दा आंनि मोनानि डिनारा जाहैबाय नैबे। आं जा डाइट फल' खालामदों निउट्रिजन, बेनि शेक आं लोंगोन दा। आंथ' ओंखाम मोनजाया जाहैबाय नालाय, बेखायनो आङो दा बेखौहाय ग्राइन्डाराव होनानै मोजाङै होयो, माबाय खालामोब्ला गोथावथार मोनलोङो। बेखायनो आङो बेखौ मोनसेखौ सामसथाम, मोनसेखौ आरो सामससे होनानै नर्मेल दै होनानै बेखौ ग्राइन्डारावहाय मिक्स खालामनानै मोजाङैनो लोंगोन। दा आङो बेखौ मिक्स खालामनानै लानोसै। बेयावहाय ग्राइन्डाराव नुदोंना सिन्दुरखौनो दाबो खोमोराखै, अलसियाना आङो। बेखायनो जेखियानो जाया मानो ग्राइन्डाराव आङो बेखौ मोजां मिक्स खालामबाय। आइसक्रिम बायदि गोथावथार जायो बियो, स्ट्रबेरि फ्लेभारनि। आवगायाव आं लोंदोंमोन भेनिलानि। दा बेखौ आङो मोजाङैनो मिक्स खालामनानै लोंबाय। बेनो आंनि डिनार। उफाय गैया, आङो अजन खमायनो थाखाय बेखिनिखौ आं डाइटखौ फल' खालामनांगोन। नोंथाङाबो जुदि अजनखौ खमायनो गोसोब्ला फोरमायहर, ना मा होनो। आं सिगाङाव 83 केजि थांबायमोन, दा आङो खमायनानै 69 केजिसिम फैबाय। बेनो आंनि थाखाय जोबोद गोजोनथाव। दा बिनि डिनार जोबखांनायनि उनाव आङो दा लोंगोन दालसिनि फुदुंनानै, दालसिनि आरो बेजों लोगोआव आं एड खालामबावगोन लेबु सेबनानै होबाय। बेनि उनाव आङो बेखौ फुदुंगोन आरो जिरा होबावनानै, जिराखौ मोजां सुनानै लाबाय आङो। सुनानै आं सुनानै लामखायाखैमोन सिगाङावनो, दा बेखायनो आखायाव माखासे सिथाबबाय। बेखौ आङो सुनानै मोजाङै ग्लब ग्लब गोदौ होनोसै। गोदौखांबाय बिनि उनाव आङो साहा सरग्रा साखनिजों आं बेखौ सरनानै कापाव लानानै फैबाय। दा लोंनोसै। आं फिसा मिनि व्लग लाबोनायनि जाहोनानो जाबाय आंहा सम थोआ गोलाव व्लग लाबोनो, बेखायनो आङो मिनि व्लगखौनो लाबोबाय थागोन सम मोनोब्ला। सानैबो गथ'नो ओंखाम दौखांनायनि उनाव आङो बिसोरखौ ड्रेस गानस्लायहोनानै दै गुदुंजों आथिं आखाइ सुनानै थाव गुदुंजों मोजाङै लानानै दा बिसोरखौ दसे गेलेहोबाय। बिनि उनाव मुलि दौनोसै। आं केमेराखौ लाबाय, थारमाने बिसोर सानैखौ मुलि बिब'आ दौबाय। आंनाव जा गथ' लाग्रा दङ, बिसोरखौ माने सानै बेजोंबाबो जाखायो नालाय, बेखौ आं दौहोबाय। दा उन्दैया माबा बुस्थु साननानै जाया जादोंमोन, नाथाय मुलि नुनानै जाबाय। मालाय गथ'फोरा हमख्रबना दौनांगौ, नाथाय बिसोरो मुलि होनबाथाय बिराद गोथाव मोनो। आं बिराद मोजां मोनो बिसोरखौ। सानैबो जाबाय, एखे मुलियानो। बिसोर गगा आरो लोमजानायनि थाखाय उन्दैनो खमसिन आरो गिदिरनो बांसिन दौवो। बेखिनियानो दिनैनि ब्लगा। लोगो मोनफिनगोन आरो गुबुन मोनसे ब्लगाव। थेंक इउ।